गावनि गाहाय आलासि खोब डाइनामिक आरो पजिटिभ मोनसे इनिसिएटिभ आरो जोंनि गेजेराव सफैनो हानाय बेयाव আমার আজি ইয়াত মঞ্চত বিভিন্ন জাজসকলক ইয়াত আমন্ত্ৰিত কৰিছে মই সন্মানীয় জাজসকলক মোৰ ফালৰ পৰা অভিনন্দন মই জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावदों आरो जोंनि जायफोर बादायगिरिफोर जायफोरा अडिशनाव फैनानै नैबे स्टेजसिम सफैबाय डिफरेन्ट माने क्वालिटिस आं मिथिदों जे बेयाव सिंगिं डान्सिं आरो माल्टि टेलेन्ट गुबुन गुबुन माने पेशनबो दङ बे सफैनो हादों जोंनि मानगोनां जायफोर जोंनि बादायगिरि बिथांमोननि गार्जेन जोंनि बिमा बिफा बेयाव जथेस्थ' दङ आं साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव गाहाम हामलायनायखौ बावदों आरो बे मोनसे खोब माने एक्सट्रा अर्डिनारि मोनसे स्पेशल इनिशिएटिभ होननानै आं बुंनो सानो आरो बेबायदि प्लेटफर्मखौ नंगौ जोङो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफोरा बोसोराव जोङो माब्लाबा जथुम्मा खुङो माब्लाबा केতিয়াबा आम्ही